खुलुमबाय दा समाव जोंनि गेजेराव मोनसे पलिटिकली कल रेकर्डिं आरो बे कल रेकर्डिंआ सोरजों सोर रायलायनाय बे कल रेकर्डिंआ थांनाय साननै सिगांनिफ्राय भाइराल जागासिनो दङ। लोगोसे बे कल रेकर्डिंखौ नोंथांमोननिनो गोबाङानो खोनासंखांबायबो जानो हागौ। लोगोसे जायफोर खोनासङाखै बा मिथियाखै नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना खोनासंनानै लादो। लोगोसे बे कल रेकर्डिंखौ खोनासंखांनायनि उनावहाय नोंथांमोना आंनिसिम कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव। मोनसे बाथ्राया जाहैबाय मा बे कल रेकर्डिंआव दानि एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांजों बड'लेण्ड रादाबनि मैखोम ना मा होनो बे मैखोम बड'लेण्ड रादाबनि मैखोमाबोथ' मैया दाख्लैनिफ्राय सोरबा सासे हिनजावजों बायदिसिना माने कल रेकर्डिं भाइराल जागासिनो दङ ना होमबा गोबाङानो मिथिखाबाय। माखासे भाइराल कल रेकर्डिंनि सायाव नोजोर बोनानै बड'लेण्ड रादाबनि माखासे स्टाफफोरा मिटिं खालामनानै मोनसे सेमिनार जनायनि गेजेरजों बे मैखोम बसुमतारी ना मा होनो बेखौ माने आउट खालामबाय। दा बे कल रेकर्डिंआव एबसुनि दानि आफादगिरि दिपेन बर' बिथांजों लोगोसे मैखोम बसुमतारी बिथांजों सावरायलायनाय मोनसे कल रेकर्डिं। हानिखौथ' बुंबाय बे जेनेबा बारा माबा गैया। बै मोनसेखौ बुंदों जे सान्थि फैदों होनना बुंदों। माने बबेयाव सान्थि जादों? सान्थिथ' जायाखै। मोननै उग्रपन्थि जाबाय। मा सान्थि जादों बे होननानै दा बेखौ नोङो गाबोननो फेरेंगाखौ 9टा बा 10टा बाजियाव बेखौ माने बुंनानै इन्टारभिउखौ होनो हो। जागोन सार आरो जागोन दे। माखासे मिडिया लांनो हो। ओमफ्राय नोङो सों जे हाग्रामाया जे माने सान्थि माने माने सान्थि फैयाखै होननानै बुंदों प्रमद बर'नि सरखाराव। आरो बे बुंदों जे सान्थि फैयैनि माने कारना जाबाय मोननै उग्रपन्थि जन्म जादों। दा बेयाव बेनि सायाव मा बुङो? बेनि रिप्लाइआव फेरेंगाया बुंनांगौ जे उग्रपन्थि जन्म होग्रा मानसिया सोर होननानै नाम बुंनो दरखार गैया। उग्रपन्थिखौथ' जन्म होबाय बिनि आन्दोआव सोर दङ बिनि सायाव तदन्त जानांगौ। आरो बे मानसिखौ जन्म होग्रा मानसिनि सायाव माने एक्सन जानांगौ होननानै। टप टु टप जायो नालाय। आरो दा नोङो सासे सिफआ आरो सासे एक्स सिफजों नांलायनोथ' दरखार गैया। नंगौ नंगौ नंगौ। बेखायनो बे EM फोरनि लेभेलनिफ्राय आरो फेरेंगानि लेभेलनिफ्राय बुङोबा साबसिन जायो थारमाने। दे जागोन दे सार आं बेखौ थिग खालामगोन दे। गाबोन नोङो बेखौ माने रिएक्सनखौ लाथार। जागोन सार। जायफोर मानसिफोरानोखि पलिटिकेलजों आन्दोयै लोब्बा लाखिबोनानै गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय बायदिसिना खामानिफोरखौ बिथांमोना सिरि सेक्रेटलि मावबोदों। नाथाय माबेबा मोनसे स्टेजाव रायजो राजानि गेजेराव सोरां बा मोगथां महर मोनदों। लोगोसे जोंनि गासै बर' हारिनि बर' फिसाफ्रा दिनैनि समाव जोङो मोनदांथिनो हादों। दा दिनैनि स्टेजाव बेफोरबायदि जों गासै रायजो राजाफोरखौ जाम्बा स्टाइल खालाम माखासे मानसिफोरा गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय गावबा गावनि रां धोन दौलत आरजिनो थाखाय बेफोरबायदि माखासे खामानिफोरखौ मावबोबाय थादों। आरो गोबां दंबावो बेफोरबायदिनो फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो सानफा एफा मिथिलांबाय थागोन। समखौल' नेनानै था। एबसुनि दानि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांनि जिथु सावरायनाय बिथोन होनाय आरो सोरखौ बिथोन होदों नोंथांमोना बे कल रेकर्डिंनि गेजेरजोंनो मोनदांखाबाय। दा पलिटिकेल फिल्डआव बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ आन्दोयै सिरियै सापर्ट होबोनानै बा बै पलिटिकेल पार्टिनि खामानिफोरखौ आन्दोयै मावखुमाबोबाय थानानै दिनैनि बे स्टेजाव बेबो मोनसे जों रायजो राजानि सिगाङाव मोनसे गेदेर फोरमान। दिनैनि स्टेजाव जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि सुबुंफोर दङ जायफोर सुबुंफोरानोखि मैखोम बिबानखौ आवग्रिनानै लानानै दङ। दिनैनि समावबो आवग्रिनानै बिबानखौ लानानै दङ। बैफोर सुबुंफोरनि गेजेरनिफ्राय माखासे ओरैबायदि सुबुंफोर दङ जायफोर सुबुंफोरानोखि गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखायल' गावबा गावनि लाइफ लाइननि थाखायल' बिथांमोना जोंनि हारिनि सुबुंफोरनि सिगाङाव ओरैबायदि ननसेन्स गोदै लेक्सार मारिबोफ्लायो ना होमबा। माखासे समाव जोंनि हारिनि माखासे रायजो राजाफोरखौ लानानै लामाबो ओंखारहोनाय माखासे नुथायखौ जों नुनो मोनो। अर्थात दिनैनि समावबो जोङो नुगासिनो दङ। नाथाय दिनैनि बे सिटुएसनाव जोंनि हारिनि गासै रायजो राजाफोरा बुजिनांगौ आरो बुजिनानैबो बुजियै बायदि माखासे रायजो राजाफोरनि माखासे नुथायखौबो जों नुनो मोनो निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजोंनो। पलिटिकेल फिल्डआव बयहाबो मोन्थाय दं बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ सापर्ट होनायनि थाखाय बेवहाय रावखौबो राव अबजेक्सन होनो हाया। नाथाय जिबायदि सिटुएसन बे सिटुएसननि गेजेरजों माखासे ओरैबायदि लिडारफोरा रायजो राजाफोरखौ बाहायनानै गावबा गावनि बेनिफिट्सखौ लागासिनो दङ। बिथांमोननि थांखिया मोनसेल'
गावबा गावखौ माने हाइलाइट खालामनायजों लोगोसे गावनि बेंक बेलेन्सखौ माबोरैहाय ग्रथ खालामगोन बिसोरो मा सुबुंनि नोजोराव गावखौनो गाव हाइलि गोजौ थाखोनि ना गाननाय जोमनायनिफ्राय गारि गुरा न' बांनिफ्राय बिसोरनाव मोनसे दिन्थिनाय मोनसे गाज्रि स्वभाब दङ आरो बेनि थाखायनो बिसोरो माखासे सिमाफोरखौ क्रस खालामनानै खामानिफोरखौ मावो आरो जायफोर खामानिफोरखौ बेबायदि स्टाइलनि मानसिफोरा मावो खामानि मावनायजों लोगोसे बिसोरो ब्लेक मानि गोसोम रां आरजिनायनि लामाखौ मोनबासो बिसोरो खामानिखौ मावो जों रायजो राजानि सिगाङाव गोदै गोदै लेक्सार मारि फैयो बिसोर जेसेबांखिनि गोदै गोदै लेक्सार मारियाथों मानो लेक्सार मारिनायनि आन्दोआव बिसा बेसेन मोनगासिनो दङ जों रायजो राजाखौ सिगाङाव दोननानै बिसोरो जोंनि सिगाङाव लेक्सार मारिगासिनो दङ जोंनि मेगन सिगाङावनो रायजो राजानि बेसेनखौ सोबख'दों आरो बैसोर मानसिफ्रा उनखैजा बेसेन लागासिनो दङ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन साननानै नाय बाथ्राखौ एसे इम्पर्टेन्ट होनानै नाय सासे गाराङा लिरनो रोङै मानसिनाव जाखिनि गियान दङ बै MA पास खालामनाय PhD मोननाय मानसिफोरनाव बेखिनि गियाना गैयाबो जानो हागौ बेखायनो मानसिखौ सनमान खालाम मानसिखौ बराय मानसिनि स्वभाब आरो चरित्रखौ बिनि गियानखौ नायनासो जों बेखौ सनमान होनांगौ नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन बेफोरबायदिनो आङो आंनि गोसोनि बा जोंनि माखासे थासारिनि सायाव बाथ्रा बुंनाय माखासे भिडिअफोर आं लाबोबाय थागोन लोगोसे आङो लाबोबायबो दङ जाबादा जा बाथ्रा बुंनायनि नोंथांमोननि सेराव आं लाबोबाय दङ दा नोंथांमोना आंनि बुंनायनि गेजेराव माबाफोर जुदि नेगेटिभ बा गनायजाथाव जुदि बाथ्राफोर जुदि हमदांनो हादोंब्ला आंनिसिम फोरमायहरनोबो दाबाव खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि